होननानै 2020 परिबर्तननि नामाव इउपिपिएलआ भट बिदोंब्लाबो नाथाय सालबारि समस्तिखौ बिपिएफआसो देरहादों। दिनैबो न'खर न'खर हाग्रामा आरो गामि गामि हाग्रामाया सोलिनानै दं। गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दखानदार न'खर न'खर गामि गामि लांगोनाफोराव थिनालिफोराव सकफोराव जोंहा बिपिएफआनो देरहागोन होननानै गोबां रायजो राजाया बुंदों। ओंखायनो जों फोथायनाय दङ सालबारिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना बिपिएफनो भट होगोन। मानोना बिपिएफनाव एजेन्डा दङ। बेला जेबो एजेन्डा गैया। बे 4 बोसोराव इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हायाखै। आइ न'नि नामाव बिथांमोना ओरैबायदि करापसन खालामदों। नोंथांमोना नुदों दाखालि बावै उदालगुरिनि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे बिसिडिसिनि चेयारमेना जों जाय बिपिएफआ आवगायहाय मा होनो न'नि थाखाय जोङो सेन्सार माबा खालामदोंमोन नाम हरदोंमोन न'नि थाखाय सार्भेयाव नाम हरदोंमोन। बिपिएफनि सार्भे खालाम बिपिएफनि लिस्ट हरनाय मथे आइ न' फैबाय। बे आइ न'खौ बिपिएफफ्रा बिमा बुरिनो न' मोननांगौ न' गैजायैनो गोरिब गुन्द्राया न' लुनानै लानो हायाखै। एसे अनसुंथाइ जों उन्दुनाय बिसनायाव जोंहा टसअप थायो लेब थायो। नाथाय इउपिपिएलनि बिसिडिसिनि चेयारमेन उन्दुनायाव टसअप थाया। फैसानि बान्डोल 500 थाखानि बान्डोलसो थायो। जों उन्दुयोबा गान्दुखौ खरसा लायो। बिथांमोना 500 थाखा बान्डोलखौसो मा होनो खरसा लायो। ओंखायनो मोनसे बिसिडिसिनि चेयारमेनानो इसां जुदि करापसन खालामनो हायोब्ला आरो आं सानो क'क्राझार लकसभा समस्तियाव मानाव गेदेर खाम्फा बरगयारिखौ केन्डिडेट होदों आरो दरं उदालगुरि समस्तियाव मानगोनां दुर्गा दास बर'खौ केन्डिडेट होदों। बिटिसिआव 2 केन्डिडेट दङ। 2बो बिथांमोना गोबां भट मोननानै देरहागोन। दिनै जोङो लाइमोन बिपिएफनि जानानै सालबारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामियाव जोङो बिपिएफनि जानानै इलेक्सननि जि फोसावदिंनाय बेयाव जों फैदों। दा दिनै सालबारि सिङाव जुदि नायोब्ला गामि गामि बिपिएफ न'खर न'खर बिपिएफ सालबारि समस्तिया थांनाय 2020आव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा एबसुनि दैदेनगिरिफ्रा परिबर्तननि नामाव ओरै भट हो ओरै मावगोन होन्दोंमोन। गोबां पलम माबा बुंदोंमोन मिसा खोथा बुंदोंमोन परिबर्तननि खोथा बुंदोंमोन। नाथाय सालबारिनि रायजो राजाया बिश्वास दङ। सालबारिनि रायजो राजाखौ फुस्लायनो हाया। सालबारिनि रायजो राजाया सैथो बुंग्राजोंसो थाफायो। ओंखायनो दिनै सालबारिनि गुबुन गुबुन गामियाव जोङो मैयानिफ्रायनो गिदिंदों। बाव न'खर न'खर हाग्रामा गामि गामि हाग्रामा सारासो मा होनो सालबारि साब डिभिसनखौ मा होनो खालामनानै होदों। बिटिसि सुक्तिनि गेजेरजों सालबारिया मोनसे साब डिभिसन जादों। सालबारियाव गोदो थाबायनो थाखाय लामा गैयामोन दालां गैयामोन। गासैबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावसो जाजोबदों होननानै 2020आव परिबर्तननि नामाव इउपिपिएलआ भट बिदोंब्लाबो नाथाय सालबारि समस्तिखौ बिपिएफआसो देरहादों। दिनैबो न'खर न'खर हाग्रामा आरो गामि गामि हाग्रामाया सोलिनानै दं। गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दखानदार न'खर न'खर गामि गामि लांगोनाफोराव थिनालिफोराव सकफोराव जोंहा बिपिएफआनो देरहागोन होननानै गोबां रायजो राजाया बुंदों। ओंखायनो जों फोथायनाय दङ सालबारिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना बिपिएफनो भट होगोन। मानोना बिपिएफनाव एजेन्डा दङ। बिपिएफआ सेंग्रा सिख्लाखौ लानानै एजेन्डा दङ। बिपिएफआ आबादारिफोरखौ लानानै एजेन्डा दङ। बिपिएफआ फोरोंगिरि भेन्सार स्कुलखौ लानानै एजेन्डा दङ। बिपिएफआ मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै एजेन्डा दङ। बिपिएफआ गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै एजेन्डा दङ। बिपिएफआ कन्ट्रेक्टर बिजनेसमेनफोरखौ लानानै एजेन्डा दङ। इउपिपिएलआ जेबो एजेन्डा गैया। बे 4 बोसोराव इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हायाखै। आइ न'नि नामाव बिथांमोना ओरैबायदि करापसन खालामदों। नोंथांमोना नुदों दाखालि बावै उदालगुरिनि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे बिसिडिसिनि चेयारमेना जों जाय बिपिएफआ आवगायहाय मा होनो न'नि थाखाय जोङो सेन्सार माबा खालामदोंमोन नाम हरदोंमोन न'नि थाखाय सार्भेयाव नाम हरदोंमोन। बिपिएफनि सार्भे बिपिएफनि लिस्ट हरनाय मथे आइ न' फैबाय। बे आइ न'खौ बिपिएफफ्रा बिमा बुरिनो न' मोननांगौ न' गैजायैनो गोरिब गुन्द्राया न' लुनानै लानो हायाखै। एसे अनसुंथाइ मोन्थों होननानै जोङो गोरिब गुन्द्रानो न' हरदोंमोन। नाथाय बे न'खौ इउपिपिएल सरकार समाव फैबाय। इउपिपिएलनि बिसिडिसिनि चेयारमेना ओरैबायदि जादों जों उन्दुनाय बिसनायाव जोंहा टसअप थायो लेब थायो। नाथाय इउपिपिएलनि बिसिडिसिनि चेयारमेन उन्दुनायाव टसअप थाया। फैसानि बान्डोल 500 थाखानि बान्डोलसो थायो। जों उन्दुयोबा गान्दुखौ खरसा लायो। बिथांमोना 500 थाखा बान्डोलखौसो मा होनो खरसा लायो। ओंखायनो मोनसे बिसिडिसिनि चेयारमेनानो इसां जुदि करापसन खालामनो हायोब्ला आरो आं सानो बे हरिसिङानि जाय बेन्जामिन बसुमतारी बिसिडिसिनि चेयारमेन बे सासे स्टुडेन्टसो। सासे स्टुडेन्टआनो जुदि इसां करापसन खालामोब्ला बैनि फोरोंगिरि मास्टारा बेसेबां करापसन खालामगोन। ओंखायनो इउपिपिएल माने गोरिब गुन्द्रानि दुश्मन। इउपिपिएल माने लाइमोननि दुश्मन। इउपिपिएल माने थगायग्रा। इउपिपिएल माने जाख्ल'ग्रा। ओंखायनो नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव बेन्जामिन बसुमतारीयानो सासे जारिमिन। ओंखायनो एबार फैबाय थानाय समाव जों बिटिसिखौ बासायनो नांगौ। ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजाया गाव गावनि फिसा फिसौनि मोखांखौ नायनानै जे बे जोंनि फिसा फिसौआ
UPPL जों गेरेन्टि गैया UPPL 4 बोसोराव सासेनिबो साख्रि होनो हायाखै ओंखायनो BPF जाहाथे भट होदों हाग्रामा सारा गेरेन्टि होदों जे हा फाट्टाखौ होथारगोन होननानै हाग्रामा सारा लाइमोनफोरनो गेरेन्टि होदों सेंग्रा सिख्लानो जिउ राहा लामा दानानै होगोन होनदों जोंनाव आबादारिफोरखौ लानानै एजेन्डा दङ जोंनाव लामा दालांखौ बानायनांगौ बिनाव एजेन्डा दङ ओंखायनो UPPL एजेन्डा गैया UPPL जास्ट 17 बोसोरल' बुङो दिनै सालबारियाव जाय UPPL नि दैदेनगिरि बिथांमोना गामियाव थांनो हायाखै गामिनि रायजो राजाया बिथांमोनखौ होसो हरगोन बिनि BPF नि MCL आ UPPL आव जयेन जाबाय मा फोरमायगोन बिथांमोनहा सोर फैयो सोर थाङो बिथाङा बुंलांदों जे बिथाङा थांनाय बाराव गोबां दाहार दं होननानै आरो बे दाहारखौ सुफुंनो होननानै UPPL बियो फैसानि थाखायसो UPPL जादों मिथिबाय गोसो गोरबारै UPPL नङा थाखा फैसानि लबाव बिथाङा UPPL आव थांदों ओंखायनो थांथों जेबो खहा खालामनो हाया मिथिबाय रायजो राजाया बिथांखौ भट होनानै देरहाहोदोंमोन नाथाय बिथाङा रायजो राजानि दुखु समाव गारनानै थांदों जाय मानसिया दुखु दाहा समाव गारनानै थाङो बे मानसिया मालाबा मोजां दैदेनगिरि जानो हाया आरो बिथाङा UPPL आव थांदों गावनि पार्सनेल स्वार्थनि थाखाय गावनि पकेटखौ सिन्था खालामनानै नाथाय सालबारियाव बिथां थांदों होननानै जोङो माबा खमजुरि जायाखै गामिनि रायजो राजाया दिनै लोब लोब ओंखारदों ओंखायनो बिथां थांनायाव जोंनि BPF पार्टिया जेबो खहा जाया बिजाथि खाम्फा बरगयारि बयनिफ्राय हिउज मार्जिन आं बुंदों UPPL नि दैदेनगिरिया बुंलाय हिन्दी इंलिश बुंनो रोंगौ नामा पार्लियामेन्टआव थांनानै बर' भाषा हैबा जागोन पार्लियामेन्टआव थांनानै असमिया भाषा हैबा जागोन येस बर'आबो 8 शेड्यूलआव रिकगनाइज मोननाय बर' भाषाबो मान होबाबो जायो जों मान होयो बर' भाषाखौ नाथाय नों सासे इंलिश आरो हिन्दी गोरोंबो जानो नांगोन ना नङा होमबा ओंखायनो क'क्राझाराव बिसिबां केन्डिडेट दा नाम फैदोंना बयनिफ्राय पारफेक्ट इंराजि हिन्दी एडुकेटेड जोंनि मान सन्मानखौ बुंहैनो गोरों दा थांनाय बाराव 10 बोसोराव हिरासरनिया खनसेबो स्पिच होनो रोङा खनसेबो खोथा बुंनो रोङा क'क्राझारनि MP होनोब्ला जों बिराद लाजिनाय मोननाय जादोंमोन ओंखायनो एबार जों गौरब खालामगोन खाम्फा बरगयारिया हिउज मार्जिनाव क'क्राझाराव देरहागोन आरो सासे एडुकेटेड आरो फिट जोङो MP मोननो थांगासिनो दङ हाइकर्टखौ जों मान होयो अनारेबल हाइकर्टआ मालाबाबो मिसा नङा बिथांमोना स्क्रुटिनि खालामनानै आरो बिथांमोना इनकुवारि खालामनासो मोनगोन ओंखायनो जों साफ्रोमबो अनारेबल हाइकर्टआ जोंनिफ्राय गोजौसिन ओंखायनो अनारेबल हाइकर्टनिया जुदि डिसिसना बे फाइनालब्ला जों अनारेबल हाइकर्टखौ मान होनो नांगोन